সবাইকে নমস্কার। তিনি 5 তারিখ মার্চ 2021 তিনি কাইসা দীর্ঘ বছরনি ইমান তাই মুচুকমানি তিনহাই সাল अब ফুলফিল लंका पहिलागोनो भाई माझा भाई जिनी ऑनरेबल सीएम विप्लव कुमार जी ते भाई माझा भाई जिनी ऑनरेबल एमपी मेंबर ऑफ पार्लियामेंट रेवती त्रिपुरा जिनी रेस्पेक्टेड प्रणव जी जिनी अंशुमान जिनी प्रेसिडेंट कुमुलुम प्रेस क्लब ते रंजित जिनी एडिसिन सीयू जिनी बोलेंदा तेजर तो मानगोनां जिनी अभिभावक ते जिनी अरनि खुमलुंनि एलाकानि बरफ आनि रांसाकनि ताखकते बुगुसं जों साइमानो जिनी त्रिपुरा हास्तेओ स्पेशल जिनी प्रेस मीडिया प्रिंट मीडिया जिनी त्रिपुरासानि बागै बालायखानो दुर्बल जिनी इतिहास नो जिनी गोबां जिनी खबर नो ठीक भावे जों बुसबदो गैया जों साइमानो मीडिया press is very important which you call the pillar or the fourth pillar of the Indian Constitution. देखुन कराचिनी press media boroniching very important role for the upliftment of the society and also to the government. Media tabungi jugo belai important, but unfortunately many years, especially the indigenous people, the Tiprasan people were not aware of the importance of the press. So press ni guruttopurno जों साइमाया गोबां मानसिनि खबर बुसबदो गैया जिनि नाहरमो वानसंमोन खाकामोन आबारनो जों ठीक जों सटिक जों खबर रजा गैया बांगै जिनि प्रेस मीडिया बेले कम दिनै एटा इतिहास दिन रंजित आरो साका after independence of Tripura merger with Indian Union the second time press club কাছে ক্লক যাব সরকারি ভাবে কাইতল প্রেস ক্লাব আগরতলা the press club in Khumlu. It's really great day for us. We cannot imagine that things will happen, but it is because of our Honorable Chief Minister for his initiative, for his vision for the development of the press, especially among the indigenous people of Tripura. It's a great achievement. Bari bagai sentini, especially Tripura sarok, tiri जनजाति rok, जों मावान sok nai. Bahai kelaje tini omai সম্ভব bongka. Eta bosor pore, প্রায় 30 বছর উপর, जों एलिसि मामाने. जों कोनो प्रेस करै, कोनो तिनी एकटा आरो बाजार करै, कोनो तिनी आरो पेट्रोल पंप करै. But recently, जों सरकार फाइमानि परेव जों खोनाखौ आरो कायसा इमिडिएटलि कायसा पेट्रोल पंप मावनाय इवन जोंनि मुख्यमंत्री कुसुना खायखा आरो खुमलुं कायसा जोंनि मेडिकेल कलेज दंनाय हस्पिटाल बर'दर कायसा हस्पिटाल दंनाय तानि बागै चिफ मिनिस्टारनि इच्छा जोंनि गभर्नमेन्ट BJP गभर्नमेन्टनि इच्छा
जोंनि सेस्ता जाहाथे जों हिल एरिया एडिसि एरिया जों उन्नति खालामनाय there should be balance of development equal opportunities should be given to the all communities but it was not so for the last many years जों साइमाना और भी कोनो पेट्रोल पंप करे मार्केट करे we don't have a good hospital Karaimbar hospital very pathetic I have visited several times जिनका जो एक्सरे मिसिंग बदल काम करे माने अमायकलाई दीर्घ बছর I don't want to blame the government but this is a fact it's a reality कुन हेल्थ निबाग कुनो बरो डेवलप करने में चेष्टा करी बने बाकी जिन्हें मात्र 3 बছর जिन्हें MP साहब काम चाहिए था within short time मात्र 3 बছর माथाय जों दिनै जेबाव जों स्पीड का आगोग तमनि जों रिसेंटली जों घोषणा खायखा अक्टोबर मासे establishment of town committee bill how is possible for the last 25 years 30 years 40 years establishment of district council that time they can do it after 38 years जों दिनै त्रिकता सरकार फैयो BJP IPP सरकार फैयो जों establishment town committee bill जों पास खालामो how is possible बनि बागै जों साइमानो दिनै देब्रासारि बागै गाहामखौ आं साइमानो दिनै मुख्यमंत्री दिनै बरं गोनां मनि इमां मनि बिजन भाइखलायथि रायजोआव जों एकसंगे जों हिंलायनाय दिनै जनजाति रनो भाइखलाय जों बर'नि कालचार लैंग्वेज एजुकेशन हेल्थ बर' जों गाहाम खालायो जों रिनाय आव चेष्टा दं इट इज प्रमाण माखासे प्रमाण दिनै कुमरुं खायसे प्रेस थांखा प्रेस क्लाब रिकगनाइज थांखा गभर्नमेंट अफ त्रिपुरा it is not possible बनि बागै जों दिनै अबन मासानाय जों सुदु कक सामने सिबे the वास्तव the reality the truth अबन जों ग्रहण माखायनाय we accept it बनि बागै आं साउ दिनै of course जों गिसा लेरखा दिनै कम्युनिकेशन गैया फुंमाने बागै दिनै गिसा जों लेट दिनै इंसा फांसन आं कइनाय जे दिनै गिसा कम्युनिकेशन गैया फुंमाने बागै जों टाइम मथे जों खालामलिया आफानाव आसा खायनाय जोंनाव बेयार खायनाय जोंनि खमलुनि दाखो बुखुराव जत्तनो दिनै प्रेस क्लाब खमलुं जों मानखा बन जत्तनो जों साहित्य मा खायनाय because without the help of the local people with the cooperation of the local people our press club cannot run smoothly our bagai जों जत्तनो कइनाय there are a lot of youth student and अभिभावक अग्रा चक्रा जत्तनो जों कइनाय जाते अस प्रेस क्लाब गाहामलाय चालावनांथो बरो जों साइडमा खायनाय बरो जों हेल्पमा खायनाय बरो बागै आं खागाव जत्तनो जों आसा खायनाय जाते अ प्रेस क्लाब तै आगाव थांथों तै उन्नति थों अ कक साइडआव आं खायनाय जत्तनो हायनो हाय आंनि बायफ्राय हामबाय दे नमस्कार